जे 13टा प्राइमारि कमिटि दङ बे 13टा प्राइमारि कमिटिनि लाइमोनफोरखौ लानानै जोङो बेयाव मोनसे मावबादा हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गोबां लाइमोनफ्रा दिनै नुजाफैदों दा बेजोंनो बेयो रोखा जादों जे फैबाय थानाय समाव लाइमोनफ्रा मोनसे गुस्लायनायखौ लुबैदों मोनसे मोजां सरकारखौ लुबैदोंमोन मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव बे बिटिसि सरकार बा बिपिएफ सरकारा जों लाइमोनफोरनि थाखाय खुनु मोनसे राहा लामा बा बेबादि मोनसे बेबस्थाखौ खालामनानै होआखै जे बेबस्थानि गेजेरजों जोंनि गोबां लाइमोनफ्रानोखि माबा मोनसे मावनानै जानो थाखाय बा थांनानै थानो थाखाय माबा मोनसे बेबस्थाफोरखौ मोननो हागौमोन किन्तु जोङो नुदों जोंनि लाइमोनफोरखौ बिथांमोना खालि इलेक्शन फैयोबा बे युथ केम्पआव दोननानै बाहायबाय थानायखौल' जोङो नुनो मोनदों आरो प्रेक्टिकेलि बेबादि जोंनि लाइमोनफोरनि जे समस्या बै समस्याफोरनि थाखाय माबा मोनसे समाधान जाजानायखौ बिथांमोना लुबैयाखै जायनि थाखाय बिथांमोना लाइमोनफोरखौ लानानै खुनु मोनसे सिरियास बिथांमोना बेबादि पलिसि लायाखै खुनु मोनसे बेबादि आसनि लायाखै जे आसनिनि गेजेरजों माने जों लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि होनायनि बेबस्थाफोरखौ खालामनो हायोमोन बा माबा मोनसे स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों जोंखौ बेबादि कर्म संस्थापन होनो हानायनि बेबस्थाफोरखौ खालामनो हायोमोन किन्तु दुखुनांथाव जे थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जों लाइमोनफोरनि थाखाय जेबो खालामाखै दिनै इउपिपिएल राजखान्थिया हान्जाया जोङो बुंबाय थादों जे जोङो सरकाराव फैयोब्ला इउपिपिएलआ सरकाराव दायोबा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो लाइमोनफोरनि थाखाय जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जे लाख लाख लाइमोनफोर दङ जे बेकार लाइमोनफोर दङ बै लाइमोनफोरनि थाखाय थांनानै थानो थाखाय जोङो माबा मोनसे राहा लामा लागोन बा बिथांमोनखौ जोङो माबा मोनसे बेबादि मावनानै जानो थाखाय सुजुग सुबिदा होनायनि माबा मोनसे आसनिफोरखौ जोङो खालामगोन आरो बे लाइमोनफोरनि गेजेरजोंनो जोङो मोनसे भबिष्यताव मोजां खुंथायखौ जोङो खुंनो हागोन आरो जोङो दिनै नुबावदों जे दाब दाब जायगाफ्राव इउपिपिएलआ जे सरकार दागोन बेखौ रोखा नुनानै दाब दाब जायगाफ्राव दिनै अपोजिसन पार्टिफोरनिफ्राय गोबां बेबादि बिटिआरआव जेबो गैया मा गैया होननायखौ बानसावनायखौ जोङो नुबाय थादों जाय बिथांमोना बुंबाय थादों जे बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिथांमोना हयथ' मोजाङैनो सालिजारि खालामनानै नायाखै जास्ट मोनसे राजनितिक लाबालाबनि थाखाय राजनितिक गावसिनि लाबालाबनि थाखायनो दिनै बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बुंबाय थादों बे बिटिआर सुक्तिखौ सोरबा नों आरो आं गोसो जानानै ओरैनो सुक्ति खालामनाय नङा बियो दिनै बे बिटिआर सुक्तियाव जोंनि गोबां रायजो राजानि थै आरो गोलोमदै दङ बेवहाय आरो बे बिटिआर सुक्तिखौ भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि सोमावसारारि आफादफोरनि गेजेरावसो बियो जानानै थांदों बेयाव सोरबा प्रमद बर' सारा हारसिङै बेयाव सुक्ति खालामनो गोसो जानानै हारसिं सिगनेचार होआखै बिनिखायनो जाय बिथांमोना बुंबाय थादों जे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिथांमोना बेबादि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ मानोना बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होननाय माने जोंनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय दिनै बे बिटिआर सुक्तिखौ लाबोनो थाखाय जोंनि गोबां 5,000निबो बारा जोंहा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि बेयाव थै आरो गोलोमदै दङ हाजार हाजार लाख लाख जोंनि बिदा फंबायनि बेयाव थै आरो गोलोमदै दङ जे थै आरो गोलोमदैखौ जोङो फसलनायनि गेजेरजोंसो जोङो बे बिटिआरखौ सुक्तिखौ जोङो लाबोनो हादों आरो सबसे देरसिन बाथ्राया बेनो जे बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बे बिटिसि ओनसोलाव जोङो मोनसे गोजोन थासारिखौ जोङो लाबोनो हासिगोन मानोना जोंनि बिदा फंबायफोर जायफ्रानोखि बांलादेशआव दंमोन म्यानमाराव दंमोन भुटानाव दङमोन हाग्रायाव दङमोन दिनै जोङो बे बिदा फंबायफोरखौ जोङो न'खराव लाबोफिननो हाबाय जोंनि न'खराव लाबोफिननो हानायनि गेजेरजोंनो मा जाबाय जोङो मोनसे गोजोन थासारिखौ जोङो सृष्टि खालामनो हाबाय जायनि थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो दिनै ज' माने जौगालांनांगौनि थाखाय मोनसे मोजां खुंथायखौ दानांगौनि थाखाय दिनै इउपिपिएलआव जगदान जानायजों लोगोसे मोजां खुंथायखौ हास्थायनानै बे बिटिआर सुक्तिखौ बयबो बरायदों बिनिखायनो आं खावलायगोन जाहाथे माने बयबो मोनफ्रोमबो आफादफोरनिफ्राय बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जाहाथे बेबादि माने गोदावस्राव खोथाफोरखौ बुङा जोङो बयबो गोसो गोथारै बिटिआर सुक्तिखौ बरायो जेरैबादि जोङो बिएससिखौ बरायदोंमोन बिटिसिखौ बरायदोंमोन आङो खावलायगोन मोनफ्रोमबो आफादफ्रा जाहाथे बे बिटिआर सुक्तिखौ बरायो आरो बे बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो बयबो खौसेथियैनो जोङो आगान सुरो जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव मोनसे मोजां आरो गोजोन मोजां सरकारखौ जोङो